Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel मैया मोनसे आपलोड खालामदोंमोन Daily Police Constable 7547 वेकेन्सि हौवाफोर हिनजावफोर गासैबो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हाबाय जागासिनो दङ Constable रिलि माब्ला जागोन एग्जाम माब्ला जागोन गासैबो डिटेल्सआ फैजोबबाय गोदान अफिशियेल नटिफिकेशन जों नायगोन जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चैनलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बा गुबुन आसाम पुलिस इन्डियान आर्मी सिभिल जबनि एडिआरइ 2.0 फैगासिनो दङ सेप्टेम्बराव स' नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थानो हागोन बे डेलि पुलिसआव हौवाफोर हिनजावफोर गासैबो नोंथांमोना एलिजिबल जागोन जायनि क्राइटेरिया फरायनो गोरोबो स' नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामदो आरो बे रिलिया बहा जागोन बेनि सायावबो डिटेल्स दङ स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनिफै अफिशियेल वेबसाइटआव स' दाय लोगोफोर आं फैबाय अफिशियेल वेबसाइटआव एसएससिआव मानोना एसएससिआनो नोंथांमोननि एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय जोंहा फार्स्टआवनो जोंहा डेलि पुलिस ओंखारदोंमोन बेनिफ्राय MTS पस्टआ नोंथांमोना 10 अक्ट'बराव फैगोन दे जायनोखि डेलि पुलिस एप्लाइ खालामनो सानदों 10 अक्ट'बराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 10 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना MTS पस्टआव हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि डेलि पुलिस कनस्टेबल अफिशियेल नटिफिकेशन जों फिन खनसेबाव नायबावनोसै जाय नोंथांमोना सिगां नायाखैमोन बेनो जाबाय डेलि पुलिस कनस्टेबलनि नोंथांमोननि अनलाइना सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बरसिम थागोन आरो बे एग्जामा जोंहा डिसेम्बराव जाहैगोन नाथाय डेट ओंखाराखैमोन दा गोदानै अफिशियेल नटिस ओंखारबाय जेराव नोंथांमोना डेटखौ मोनखासिगोन आरो बेयाव गोबां कमेन्ट्स बेनो जाबाय LMB लाइसेन्स नांगौ बेनो जाबाय अनलि मेल केन्डिडेटफोराल' अके आरो बे जाबाय नोंथांमोननि PhD टाइमावल'सो एग्जामाव नाङा स' बेखायनो टाइमा दाबो दङ नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स अनलाइन एप्लाइ खालामना ला आरो लोगोसे लार्नारा एक्सेप्ट जाया जेब्ला रानिं खालाम थांगोन अब्ला लार्नारा एक्सेप्ट खालामा स' बेखायनो फिजिकेल टेस्टआव LMB लाइसेन्स लांफाथारनांगोन मटर साइकेला जानाय नङा आरो बे रेलिया बहा जागोन खायसे भिडिअ नायजोबा डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो स' बेखायनो भिडिअ नायजोब बे रेलिया नोंथांमोना गुवाहाटियावहाय जागोन जेराव ASL खेला जायो बेयावनो फिल्डआव स' नोंथांमोनखौहाय रानिं खालामनाय जायो आरो बे डेलि पुलिसआनो लाफैजोबगोन गासैबो नोंथांमोननि प्रसेसखौ डेलि पुलिसनिफ्राय फैनानै नोंथांमोनखौ रिलि लागोन 1600 मिटार्स खारनांगोन 6 मिनिटल' टाइम दङ स' नोंथांमोना बेयावनो क्वालिफाइड खालामनांगोन जेबो एक्सिलेन्ट गैया एन्ड बेनिफ्राय हिनजावफोरा 8 मिनिट मोनगोन 1600 मिटार्सखौहाय अके एन्ड 10 फिट बारनांगोन नोंथांमोना हमना ला एन्ड बेनिफ्राय हौवाफोरा 14 फिट बारनांगोन थ' नोंथांमोना बे बारनांगोन एन्ड स' नोंथांमोननि हाइ जाम्पआव दङ 3.9 एबा 3 फिट नोंथांमोना बेबादि लं जाम्प एबा हाइ जाम्पखौ नोंथांमोना बारनांगोन बेनि सायाव डिटेल्स दंखायो नोंथांमोना भिडिअखौ नायफिनबाय था डिसक्रिपसनाव दङ गासैबो भिडिअ दाखालि खालामनाया एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय दायो गोदानै अफिशियेल नटिस एग्जामा माब्ला जागोन दा बे जाबाय गोदानै फैनाय अफिशियेल नटिफिकेशन दा बे एग्जाम डेटआ जोंहा दाखालि ओंखाराखैमोन दा फाइनालि ओंखारबाय दा बेवहाय मोनसे टेन्टेटिभ एग्जाम डेट लाबाय जे नोंथांमोना नभेम्बर 14 निफ्राय डिसेम्बर 5 सिम थ' नोंथांमोना अनलाइन एग्जाम जागोन आरो बे नोंथांमोनाहाय जाहाथे मोजां एग्जामखौ होयो अनलाइन एग्जाम जायो कम्पिउटारावहाय स' नोंथांमोना जाहाथे मोजां एग्जामखौ होयो आरो बे नेगेटिभ मार्किंबो दङ स' नोंथांमोना एग्जामखौहाय एसएससिआ कन्डाक्ट खालामगोन आरो बे जबा जाबाय HS पास लेभेलनि जब बेयाव 10 पासआ हानाय नङा HS फेलआ हानाय नङा स' बेहाय डिग्री पासआ मोजां बेनिफिट्स दङ माने एक्सट्रा नाम्बार मोनदों मिनिमाम 2 नाम्बार आरो लोगोसे मेक्सिमाम 5 नाम्बार एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बुजिजोब्बाय गासैबो डिटेल्सखौ एग्जामा नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो लोगोसे SI डेलि पुलिसआ अक्ट'बराव जागोन नाथाय बे कनस्टेबलआ नभेम्बराव जागायनानै डिसेम्बराव जोबहैगोन स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां होयो मानोना नेगेटिभ मार्किं दङ बेनो जाबाय 1/4 जुदि मोनब्रै रं जायोबा नोंनिफ्राय 1 माइनास थांगोन स' बेखायनो नोंथांमोना हाइखौ एन्सारखौहाय लिरनाङा स' बिनिफ्राय नोंथांमोनाहाय एग्जामा 100 मार्क्सनि 100 कुइसन फैगोन अबजेक्टिभ टाइपनि कुइसन फैगोन स' नोंथांमोना बेखौ जाहाथे होयो आरो 90 मिनिट्स नोंथांमोना टाइमखौ मोननो हागोन दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स एन्ड सिलेबासनि सायाव A to Z भिडिअ फैगोन नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोननो हागोन बेनो जाबाय पस्टआ 7547 भेकेन्सि स' नोंथांमोना बेवहाय मोननो हादों डेलि पुलिसनि कनस्टेबलाव स' दानिया नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान बड' जब इनफ'आव साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै आपडेट मोननो हागोन